लाइमोन BSU आरो आइजो मावफारिया हाबा दिनै जोंहा भैरबकुन्द ब्लक जोंहा UPPF वमेन BPF आरो BSU नि जोंहा जयेन्ट वार्कार मिट जादों आरो बेयाव जोंनि बे हाबाफारिनि गेजेराव जोंहा BJP नि जोंहा आमजुलि VCDC नि चेयारमेन बिथाङा दिनै गावनि एक्टिभ वार्कारफोरखौ लानानै दिनै आनुষ্ঠাनिक भाबै जोंनि दोलोआव हाबबाय आरो बेजों लोगोसे जोंनि UPPL नि गोख्रों दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा दिनै जोंनि BPF राजखान्थि हान्जायाव बिथांमोना जयनिं जाबाय आरो फैबाय थानाय समाव जोंजों इउनाइटलि खामानि मावनो थाखाय बिथांमोना दोलो ओंखारबोदों। दा जों बिथांमोनखौ गोसो दुंब्रैदों जों बरायदों आरो फैबाय थानाय समाव जों बिथांमोनखौ लानानै जों बे भैरबकुन्द समष्टिखौ जों उद्धार खालामनायनि खामानि जों मावनो थांगासिनो दं। दिनै जोंहा गासै 665 जन दिनै बे जयनिं जादों बिथांमोना दिनै बिथांमोनखौ जों वेलकाम खालामदों। बिथांमोननि आखाइनिफ्राय भैरबकुन्द उद्धार जानाया उद्धार जागोन ना? बेथ' निश्चित जोङो भैरबकुन्द जिथु समष्टि जोङो उद्धार खालामनो हागोन जोङो BPF हिसाबै आरो जोङो बेखौ निश्चित आरो जोंजों दिनैनिफ्राय जों आरम्भ खालामबाय जयनिं प्रग्रामखौ आरो गाबोन समफोरबो जोंहा जयनिं जागोन आरो फैगौ 11 थारिखआव जोंहा उदालगुरि नोगोरावनो दिनै उदालगुरि नोगोरनि गासै गावारि बिथांमोना जयनिं जागोन आरो बिदिनो जोंहा प्राइमारि कमिटिफोरावबो जों जयनिं हाबाफारि लागोन आरो जोंनियाथ' बिथांमोना थांनाय 2020 आव जितु BTC बिसायख'थियाव बिथांमोना परिबर्तननि स्ल'गान गायै BTR सुक्तिनि आलम लानानै बिथांमोना जायफोर खोथा होदोंमोन दिनै बिथांमोना बे BTR नि जिथु दफा दिनै बिथांमोना मावफुंजोबनो हायाखिसै आरो बिथांमोना रायजो राजानो जायफोर खोथा बाथ्रा होदोंमोन दिनै बिथांमोना बे खोथा बाथ्रा होनाय मथे दिनै मावनो हायाखिसै आरो जायनि थाखाय दिनै बिथांमोननि सायाव दिनै फोथायनाय गैलिया आरो रायजो राजाफ्रा बिनिखायनो दिनै बिथांमोननि सायाव फोथायनाय गैयैखायनो दिनै जोंनि BPF राजखान्थि हान्जाखौनो सासनाव फैजानो लुबैदों हाग्रामा महिलारि सारखौनो चिफ महरै मोननो लुबैदों।